हेलो एवरीवन बिदिन्था ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दं। लोगोफोर दिनैथ' बैसागनि 7 तारिख बयबो मिथिखायो। बे 7 तारिखआव बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो गोखा गोखै मैगं एबा साथिथि जाबोनाय हुदा दंखायो। हारसाफ्रा मैया 6 तारिखआवनो जादों आरो माखासे जायगायाव जोंनि बर'फ्राबो दाख्लै संक्रान्तियावनो जादों। नाथाय मेन गोखा गोखै जानाया दिनैसो। बेनिखायनो जोंबो दिनै जानो नागिरदों। जोंनि गामि खाथिनि लंगायाव बाजिमोनजों मैगं नागिरनायाव आं थांफानो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअना भिडिअखौ गोबाव खालामालासे जागायदिनि। लेट्स गो। दायो जों मैगं खागोन जायगायाव सफैबाय। बैखै खाहैगोन जों बैखै सान्दुं गोसाथार। Gotar. Where are we going here? Sibru. Sibru. Bukan kayak habu goja, benikane mingnan terus takobai जोङो. Samu sobe आङो. Samuखौ एल'ना होजागोन नामा? होदो। सानसि नालाय। जाजोबनांगौ ने गासिखौबो। मैगं खानानै बेलाव गिसिगारो। हाब्रु गोथौ गोथौ हाबथारो बेयाव। बेनो जोंना मैगं माखाया। बे मा नाम खोन्थालाय? बे दौस्रेम। ओमफ्राय बेलेग गामियाव मा बुङो जोंहा दौस्रेम बुङो। बेलेग बेलेग बुंजोबो आरो ना। नैबे दाउ फेन्दा, ओमफ्राय नैबे दाउ फेन्दानि आथिं जाहैबाय। आरो नैबे सिब्रु। बेलेग गामियावबा मा बुङो सिब्रुखौबा? जोंनिखै सिब्रु बुङो आरो ना। जोंनिखै सिब्रु बुङो। आरो नैबे दिंखिया नायदाव आरो नैबे फिसाया माबा जापानि लेवा होनो। जापानि लेवा। दस्राफ्राबा मा होनो? दोंसेल' लादों बेखौ। ओमफ्राय नैबे थाराय। थारायाथ' बिदिनोसै। नैबे दिंखिया गिदिर। दिंखिया गिदिर। बे नैबे मेथ'खा आरो थास'खौ बारा होआ। ओरैनो मोननैसोल' मानो नालाय एसे एसेल' आरो बिदि होलासि। बेखिनियानो जोंना मैगङा आरो न'आव खांबावनांगौ दङ। दा जों खांनानै एसे जिरायदों आरो मेंनानै ना। दा जों खाखांबाय न'आव थांसै ने। न'आव थांनो ओंखारबाय। औ आरो न'आव एसे खाहैबावगोन। खांबावनांगौ मेरला दं। लोगोफोर आं संनायखौ आरो जानाय लोंनायखौ होलायला। दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। आं बारा मोजां ब्लग खालामनो रोङा, दासो सोलोंगासिनो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम। आरो आंनिफ्राय नोंथांमोनाव मोनसे रिक्वेस्ट, जाय बिथांमोनहा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मानोना आं बे चेनेलाव ब्लग भिडिअ लाबोबाय थायो। गोजोन्थों। बाय बाय।